किसी को चाहिए तो इधर आ जाओ, थोड़ा कम में मिलेगा, डिस्काउंट देगा। कैसे लग रहा है अभी? मस्त है। वो डिजाइनिंग आ गया, देखो आप लोग भी देख सकते हैं ये करने के बाद। हेलो एवरीवन, वेलकम टू माय चैनल। सो गाइस, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, इसोरनि आंबो मोजाङैनो दङ। सो गाइस, आं दिनै बटक्स ट्रिटमेन्ट खालामनो सानदों। जोंहा नैबे खानाय ट्रिटमेन्टखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना। दिनै भिडिअआ एसे आलादा जागोन, मानोना होनबा नैबे बटक्स बयबो मानसिफ्रा स्मुथिंल' खालामना गोदोहाय, ओमफ्राय दायो गोदान ट्रेन्डिं जाना दं नैबे बटक्सआ। बावाखै दाबो 2 इयार्स 3 इयार्ससोल' जादों। बिराद ट्रेन्डिङाव दङ, बेहा प्राइसआबो बारा, ओमफ्राय शाइनिं, बिराद प्रटिन। सोरनिबा खानायफ्रा डेमेज जानायबा नैबेयाव एसेबाबो रैखा मोनो नैबे बटक्सजों खालामबा। शाइनिं फैयो, ओमफ्राय प्रटिनफ्रा एसे डिप'जिट जायो नैबे खानायाव, बिनि थाखायनो बिराद मोजां नुयो नैबे बटक्सखौ खालामबा। स' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, होमबानो बुजि मोनगोन बोरै खालामो, ओमफ्राय माबायदि जायो रिजाल्टआ लास्टआव। नोंथांमोना एसेबाबो नुनानै प्रुफखौ नुनो मोनगोन, बटक्स खालामनाय प्रुफखौ। स' लोगोफोर, बिदिबा नायलांबाय था भिडिअखौ अननानै। स' लोगोफोर, जोङो फार्स्टआवनो हेयार वाश खालामनांगौ। हेयार वाश खालामनानै खननै बा खनथाम मोजां सुनांगौ सेम्पुजों, ओमफ्राय जोंहा होमबासो किउटिकला अपेन जानानै जोंहा मोजाङै बे बटक्स क्रिमा डिप'जिट जागोन। बेनिखायनो जों मोजां सुग्रोना लानांगौ। बेनि उनाव सुखांनायनि उनाव नर्मेलि ब्ल' ड्राइ होनांगौ। जोंहा 100% ब्ल' ड्राइ जानांगौ। बेयाव फार्स्टआव कुल ड्राइ होदो, कुलनिफ्राय मिडियाम होदो, मिडियामनि उनावहाय हाइ होदो, हाइ होनानै पारफेक्टलि 100% ब्ल' ड्राइ खालामनांगौ। बेनि उनावसो जों बटक्स क्रिमखौ सेक्सन बाय सेक्सन एप्लाइ खालामगोन। स' लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं बे प्रसेसखौ फुरा खिन्थागोन नोंसिनो हानायसिबांखौ। स' लोगोफोर, आङो बटक्स क्रिमखौ एप्लाइ खालामखांबायमोन, मानोना आङो एसे आखाइयाबो बिजि, ओमफ्राय आरो जोंहा नैबे टाइमाबो सर्टमोन, बेनिखायनो हास्लाबैनि थाखाय जों बटक्स क्रिमखौ एप्लाइ खालामनायखौ नोंसिनो खिन्थानाय जायासै। जास्ट नै क्रिम खालामखांनानै ओमफ्राय जोंहा नैबे प्लास्टिक कभार होबाय, ओमफ्राय बेखौ दा नोंथांमोना सानना लादो आरो। ओमफ्राय बटक्स क्रिमखौ एप्लाइ खालामखांबाय, जोंहा थाबैनो गोख्रैनो इमिडियेटलि खालामखांबाय। मानो होनबा आङो भिडिअखौ लास्लाबनो हायासै, आंबो एसे बिजिमोन बे समाव, एसे साहा लोंदों माबा लोंदोंमोन। ओमफ्राय ब्ल' ड्राइ खालामनांगौ, बेबो कुल ड्राइ खालामनानै, नर्मेल ड्राइ खालामनानै 100% ड्राइ खालामनांगौ। बिनि उनावसो जोङो आइनिं बाहायगोन। जों दायो नैबेखौ बटक्स क्रिमखौ 45 मिनिटसनि उनाव वेटिं खालामनानै ड्राइ जाहोजोब्बाय। ड्राइ जाखांनायनि उनावसो जोङो आइनिं बाहायगोन आरो मोजाङै नैबे रुटनिफ्रायनो मोजां लेन्थसिम, फुल लेन्थसिम 100% ड्राइ खालामनांगौ, ब्ल' ड्राइ, ओमफ्रायसो जों आइनिं बाहायगोन आरो। स' लोगोफोर, प्रसेसखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना एसेबाबो बुजि मोनगोन बटक्सखौ बोरै खालामो। बे आंनि भिडिअजों निस्सय एसेबाबो बुजि मोनगोन जानांगौ। अन्नानै माबाफोर बुजियाबा बे कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट खालामहरबानो जाबाय गाइस नोंथांमोना। स' लोगोफोर, आं दायो नै आइनिंखौ स्टार्ट खालामबाय। बेक साइडनिफ्राय सेक्सन बाय सेक्सन जोङो फिसा पातला सेक्सन लानानै जोङो आइनिं होबाय दायो बेक साइडनिफ्राय। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो। खिन्थु केमेरा हमनो जोंहा एसे प्रब्लेम जादोंमोन बे समाव, बेनिखायनो आङो फ्रन्ट केमेराजों बा सिगांथिं मिररावल' लानाय जाबाय नै। बेनिखायनो नोंथांमोना जेबो सानाबानो जाबाय। माबाफोर बुजियोबा कमेन्ट बक्सनि गेजेराव लिरना हरबानो जाबाय। आं दायो आइनिं खालामगासिनो लोगोफोर। It's murder. Go crazy, berserker. I killed it, it's murder. Go crazy, berserker. I killed it, it's murder. Go crazy, berserker. I killed it, it's murder. Go crazy, berserker. I killed it.
स' लोगोफोर नोंसिनो केमेरा हमनो थाखायनो आङो बोथ'आसै ओमफ्राय जोंहा नैबे सासे लोगोआ बोबाय खानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय आइनिं खालामगासिनो नै बियो बरिया बटक्स क्रिमनि सायावनो दै बियो बटक्स क्रिमखौ दायो सुवाखै जोङो बेखौ टटेलि ड्राइ खालामना लाखाबाय नालाय 100% ओमफ्राय बिनि सायावनो जोङो नैबे क्रिमनि सायावनो जों माबादों आरो दायो आइनिं खालामगासिनो अभी हम लोग कर रहे बोटॉक्स ट्रीटमेंट किसी को चाहिए तो इधर ही आ जाओ लोकेशन बताओ एक बार आपका लोकेशन के नारायणपुरा क्रॉस हाँ के नारायणपुरा ना के नारायणपुरा क्रॉस के नारायणपुरा है लोकेशन जयंती कॉलेज हाँ किसी को चाहिए तो इधर आ जाओ थोड़ा कम में मिलेगा डिस्काउंट देगा कैसे लग रहा है अभी मस्त है वो डिजाइनिंग आ गया देखो आप लोग भी देख सकते हैं ये करने के बाद So guys, finally जोंना आइनिंआ जोब्बाय ओमफ्राय बिनि उनाव जोङो आइनिं खालामखांनायनि उनाव 10 minutes बा 5 minutes वेटिं खालामनांगौ खानायखौ थान्दा खालामनांगौ थान्दा खालामखांनायनि उनाव जोङो ओमफ्राय हेयार वाश खालामगोन दायो जोङो शेम्पुजों आरामसे नाइसलि एकदम बरियासे वाश खालामगोन जों शेम्पुजों 5 minutes तक ओमफ्राय बिनि उनाव जोङो 5 minutes वाश खालामनायनि उनाव ओमफ्राय लास्टआव आरोबाव मास्क फुनबावनांगौ जोंहा मास्क फुननानैबो 5 minutes थाबावनांगौ 5 minutes थानानै मास्क फुनबाथाय जोंहा अभार बरियासे शाइनिं फैबावसिगोन बिनि उनाव ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना नैबे फाइनाल रिजाल्टखौ दायो नुसिगोन बिनिफ्राय नायदोलाय क्या तो इससे इतना ही स्टाइल हुआ इससे ज़्यादा नहीं क्योंकि स्मूथनिंग होने से नहीं सही इसको ऐसे दे संबाय था बिराद मोजां नुदों स्लो मोशन का ले लो दे सं दे